प्रमद बर'आ सोर? प्रमद बर'आ सोर? हु इज प्रमद बर'? बे जों बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव गौरबनि खोथा रायजोफोर। तो फाइनाली मानगोनां रायजोफोर प्रमद बर' सारा रायजो सभानि एमपि जानो हामारबाय। बे बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां, गोग्गाथाव गौरबनि खोथा रायजोफोर। बर' समाजाव बर' हारिया खम समनि गेजेरावनो गोबां सोलायनो थांगासिनो दं रायजोफोर। दिनै सासे नङा सानै, सानै नङा साथाम जोंनि बर'फोराबो दिल्ली बायदियाव एमपि मोननो हाबाय। प्रमद बर'आ सोर? प्रमद बर'आ सोर? प्रमद बर'आ सासे इउपिपिएल दोलोनि गाहाय गोरा दैदेनगिरि CEM, बिटिआरनि बारग' CEM, आथिखालनि MCLA। प्रमद बर' सारा अपोजिशन रलाव दङब्लाबो, जेनदोंब्लाबो दिनैनि दिनाव बिथाङा दिल्ली बायदियाव एमपि मोननो हाबाय। बे स्पेसियेलि इउपिपिएल दोलोनि थाखाय गोग्गाथाव आरो रायजो राजाफोरनि थाखाय गौरबनि खोथा रायजोफोर। हाग्रामा महिलारि बिथाङा जथेस्थ एमपि बिबाननिफ्राय मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ हानायमानि बोख्लायनो नाजादोंमोन, सेस्था खालामदोंमोन। जायनि थाखाय बिपिएफनि साथाम MLA-फोरा प्रमद बर' सारनि एमपि जानायाव फेरलेबसेबो मदद होआखै, फेरलेबसेबो हेफाजाब होफायाखिसै। प्रमद बर' सारा जेब्ला रायजो सभानि एमपिनि थाखाय नमिनेशन होदोंमोन, बेवहाय भटनि गोनांथि जानायलाय गावनिनो बर' रायजो राजाफोरनि भट लानानै देरहालांनाय बिपिएफनि MLA-फोरनाव भट बिदोंमोन। नाथाय बिथांमोना भटनि सोलायै मस्लासो बिदों। मस्लाया मा बुस्थु नोंथांमोनाबो बयबो मिन्थिखागौ। नाथाय जोंनिनो आसामनि सिङाव थानाय माइनरिटि AIUDF-नि दैदेनगिरि MLA बिथांमोना बिना मस्लायावनो हेफाजाब होगोन होननानै NOC होदों। अब्ला जों बे हिसाबै एसे मोजाङै साननानै नायोब्ला नुयो जे बिपिएफआव जाथिनि थाखाय सानग्रा, जाथिनि थाखाय खामानि मावग्रा सासेबो लिडार गैया होननानै। दिनै जोंनि बर' हारिनिफ्रायनो सोरबा सासेया एमपि जानो नागिरदों, बेखौबो दिनै बिपिएफनि सासेबो MLA-फोरा हेफाजाब होनो हायाखिसै रायजोफोर। मानो होनो हायाखिसै? गुबुन जाथिया हेफाजाब होनो हायोब्ला गावनि जाथिनि बिदा फंबायानो गावजों गावनो मानो हेफाजाब होनो हायाखिसै? बेनिखायनो बुंदों आं रायजोफोर, मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सासन खालामनाय BTC गभर्नमेन्टआ हारिखौ, जाथिखौ मोजां रोखोमै दैदेनलांगोन, बेखौ भबिष्यतआवबो दा सान रायजोफोर। बिथांमोना एनि टाइम फैसाखौल' नागिरो। थांनाय 17 बोसोरावबो बिथांमोना फैसा नागिरनानै दिनखौ हगारहरदों। दिनैबो बे मोनसे एखे रोखोमनि महरावनो नुनो मोनफिनदों। तो रायजोफोर, बांद्राय खोथा बुंलिया आङो, भिडिअखौ हाजासिम बयनोबो शेयार खालामनानै हो, बयबो नुनायनि। मैया रायजो सभानि एमपिनि सार्टिफिकेटखौ प्रमद बर' सारा नाजावबाय। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ एसे बयबो नायलांदो।